बिबारबादि नोंनि समायना महराव बिबारबादि नोंनि समायना महराव आब्रा सिखिरि जाना बाहैनोसो गोसो जासै होगोना सना नों बाहोनो बिबारबादि नोंनि सोलेराव बिबारबादि नोंनि सोलेराव बिबारबादि नोंनि समायना महराव दुंफेनाय बिबारब्लाबो सना नों हानाय नङा हमथानो आब्रा सिखिरिखौ बियोदि नोंनि अराय फागोला सना बियोदि नोंनि अराय जावलिया नाजावदोल' जे नों आंनि गोथार अननायखौ बोजबदोल' जे नों आंनि गोथार अननायखौ होगोन र' जे आं नोंनो गोरबो बुंजासे अननाय होगोन र' जे आं नोंनो गोरबो बुंजासे अननाय जिउनि अराय लोगो खालामना सत सत बिरालाबाय गोजा सिन्दुर फोथा जिउनि अराय लोगो खालामना सत सत बिरालाबाय दिनैनि जिउनि अराय लोगो खालामना सत सत बिरालाबाय गोजा सिन्दुर फोथा जिउनि
chót khi ra là bay đi đây đi đi nơi gần xa nơi qua nơi qua nơi qua đi nơi đi gần Syria. Biasanya makan sana. Biasanya di tempat Pak. Mungkin. Mau gunakan sana biasanya.
So
रावफोरखौबो फावजों बुजिलांबाय सोदोब गैयै बाथ्रायाबो हारसिं गोमसारफैबाय सना आंनि सेराव था बुंनो गोसोनि खोथा आंनि नोंनि अनलायनायनि गोजोन बे निजोरा सारफावना बुंहोयो गोसोनि खोथाखौ बुंबाय खुगानि फावजों गोमाया नोंनि बुंनाय बे रावफोरा रोजा बार आं जोनोम मोनथों नोंनो आंनि जाना थाथों बेनो आंनि लानाय मिजिं नोंनो होबाय दिनै फोरमान नोंनि आंनि गोथार सिमां लाना जिउआव आगान होबाय आंबो नोंनि अननाय लानाय बे जोनोमाव गोजोन मोनबाय सना आंनि सेराव था बुंनो गोसोनि खोथा आंनि नोंनि अनलायनायनि गोजोन बे निजोरा सारफावना बुंहोयो हाया नोंनि अनगा थानो जिउआव हाया नोंनि अनगा थानो जिउआव हाया नोंनि अनगा थानो जिउआव हाया नोंनि अनगा थानो जिउआव